Hi guys, welcome back to my channel. So लोगोफोर जोङो दिनै जाय जैकफ्रुइट जोङो खान्थाल फिथाइ जोङो गोमोन जोङो बेखौ जानो नागिरदों। स' बेखौ ओरैबायदि जोङो आइटेम जों बानायना जागोन। स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय। ओके लेट्स स्टार्ट। बिदिबा भिडिअखौ नोंथांमोना फार्स्ट टु लास्ट नायलांबानो जाबाय लोगोफोर। हाफ्रुनसै नायलांबानो जाबाय। ओके दे हाफ्रुदो। बेलथाय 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 हादे मोजां। बे मोनसेखौबो हादे। दे बे मादाखौबो बोखादे। दायो बिउटिफुल साजायनानै लाग्रोबाय जोङो। बेखौ जिरख'नानै लाबावनोसै आरोबाव लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ। नैबेयाव आनलड खालामबाय सिगांग्रो। नैबेयाव कमप्लिट आनलड खालामनानै लाग्रोबाय जोङो लोगोफोर। स' दायो बेखौ जासिगोन आरो नायलांदो लोगोफोर। जाहोदो। बरिया फेन्टास्टिक। फोर पिस जाबाय। फाइभ पिस जाबाय दाना। लोगोफोर ओरैबायदि इन्टारेस्टिं जाबाय। स' जाय जानानै खान्थाल गुथि गरसे
उदै सिङाव ग्लब थांबाय आरो बिनियाव